दिहुनखांनानै मेन्स एग्जाम नोंथाङा हैनो थांबाय नोंथाङा हमना लादो मेन्स एग्जामाव नोंथाङा फेल जाबाय बेनिफ्राय कोई बात नहीं जेबो नंबावा दे प्रब्लेम गैया आरो खनसे थांबावनांगौ नोंथाङा फेल जाबाय बिदि नङा कि नोंथाङा आङो मेन्स एग्जामाव फेल जाबाय आङो मेन्स एग्जाम होफिननांगोन बिदि नङा भाई बिदि नङा नोंथाङा जा सिमां सुजुदोंमोन बेखौ गासैखौबो मोनजोबबाय बाट जुदि नोंथाङा बे इन्टारभिउखौ नोङो क्रेक खालामनो हायाबा नोंनि लाइफआनो बरबाद 0.2%ल' बेवहाय पास खालामनो हायो खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै मोनसे बिराद इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव बाथ्रा बुंगोन जे दिनैनि लाइमोनफ्रा बेनि सायावहाय मोजां गुरुत्व लानानै साननांगौ गोनां जायो नङाब्ला इयुनावहाय माने जोंनि लाइफआ माने बरबाद जाहैनायनि लाइनाव थाहैयो दा आङो ओरैबायदि मोनसे टपिक लानानै फैदों जे बेयावनि रियेलिटि ना दा रियेलिटिखौ आं नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन बेनो जाबाय UPSC एग्जाम one of the toughest exam होननानैहाय जोङो हमना लानो हायो UPSC एग्जाम ना UPSC जायफ्रा इन्डियानि ना टप बयनिख्रुइ गोरासिन एग्जाम होनना बुङोब्ला UPSC एग्जाम होयोब्ला जोङो मा जायो मा जानो हायो UPSC क्रेक खालामखाङोबा जोङो मा जानो हायो नोंथांमोना बेखौ मिथिगोन आरो UPSC एग्जाम होयोब्ला ना नोंथाङा माबायदि प्रिपारेसन खालामनांगौ गोनां जायो UPSC खालामनो थाखाय नोंथाङा माने एलिजिबल नंगौना नङा ना जों गावखौहाय UPSC पास खालामनो हागोन ना हाया नोंथाङा बेखौहाय गासैखौबो सानदांजोबग्रोनांगोन ना बेनि रियेलिटिखौ मोनथिग्रोनांगोन आङो फार्स्टआव बेखौ बुङो जे UPSC नोंथांमोना जानो हागौ सोरबा मिन्थिया सोरबा मिन्थिगौ जे UPSC नि फुल फर्मआ जाबाय इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन ना इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन अके बे जाबाय ना UPSC एग्जाम जोङो पास खालामनो थाखाय मोनथाम स्टेजनि एग्जामखौ जोङो पास खालामनांगौ गोनां जायो बेफोर जाहैबाय प्रिलिमिनारि मेन्स एग्जाम बेनिफ्राय फाइनाल एग्जाम मोनथाम जोंनाव स्टेजनि एग्जाम दङ बेखौ जोङो क्रेक खालामजोबोबासो नोंथाङा जानो हागोन IPS IAS IFS ना बेबायदि अफिसार जोङो बे UPSC एग्जाम एटेम्प्ट खालामखाङोबा ना पास खालामखाङोबा जों जानो हायो बाट जोङो UPSC एग्जाम होनो थाखाय जोङो बेसेबां प्रिपेयार खालामनांगोन जोङो प्रिपेयार खालामनांगौ ना खालामनाङा नोंथाङा बे UPSC एग्जामा नोंथांनि थाखाय सुइटेबल नंगौना नङा जों बेखौसो मिथिग्रोनांगोन बिनि डार्क रियेलिटिखौसो जोङो हमनानै लाग्रोनांगोन ओरैबायदि दं जे प्रिलिम्स मेन्स एन्ड इन्टारभिउ ना बे मोनथाम स्टेजनि एग्जाम जोङो खेबसेयैनो जों पास खालामजोबनांगोन बिदि नङा कि नोंथाङा दिनैहाय UPSC एग्जाम ना प्रिपेयार खालामदों ना UPSC IPS जानो थाखाय नोंथाङा नाजादों UPSC एग्जामनि थाखाय नोंथाङा प्रिपेरेसन खालामगासिनो दं नोंथाङा जानो हागौ दिनैहाय प्रिलिम्स होगोन बेनिफ्राय मेन्स एग्जाम होगोन बेनिफ्राय इन्टारभिउ होगोन नोंथाङा दिनैहाय हमना लादो फार्स्ट एटेम्पआव नोंथाङा प्रिलिम्स नोङो एटेम्प्ट खालामबाय नाथाय बेयाव फेल जाबाय ना हमना लादो नोङो फार्स्ट एटेम्पआव बयबो फेल जाखायो माने फार्स्ट एटेम्पआव नोंथाङा हमना लादो फेल जाबाय अके कोई बात नहीं नो प्रब्लेम ना जोङो सेकेन्ड एटेम्प्ट नोंथाङा थांबाय सेकेन्ड एटेम्पआव नोंथाङा प्रिलिम्सखौ नोंथाङा पास जाबाय ना प्रिलिम्स नोंथाङा पास जाबाय दानिया दङ नोंथाङा मेन्स एग्जाम ना मेन्स एग्जाम नोङो एटेम्प्ट खालामबावनांगौ नोंथाङा प्रिलिम्स दिहुनखांनानै मेन्स एग्जाम नोंथाङा हैनो थांबाय नोंथाङा हमना लादो मेन्स एग्जामाव नोंथाङा फेल जाबाय बेनिफ्राय कोई बात नहीं जेबो नंबावा दे प्रब्लेम गैया आरो खनसे थांबावनांगौ नोंथाङा फेल जाबाय बिदि नङा कि नोंथाङा आङो मेन्स एग्जामाव फेल जाबाय आङो मेन्स एग्जाम होफिननांगोन बिदि नङा भाई बिदि नङा नोंथाङा जुदि मेन्स एग्जामाव फेल जाबायबा नोंथाङा फैफिननांगोन बेनिफ्राय प्रिलिम्सनिफ्राय नोंथाङा टाइम होफिनबावनांगोन नोंथाङा जेब्ला प्रिलिम्स दिहुनदोंमोन अब्ला बे बोसोराव नोंथाङा होबावदोंमोन मेन्स एग्जाम होदोंमन मेन्स एग्जामाव फेल जाबाय बे बोसोरा नोंनि थाखाय बरबादखासै बे बोसोरखौ नोङो मोनफिनला नोङो नेक्स्ट नेबावनांसिगोन ना बोसोराव खनसेल'सो फैयो UPSC एग्जाम नोंथाङा हमना लादो नेक्स्ट इयार नेबावबाय नोङो मेन्स एग्जामाव नोङो फेल जाबाय आरो नोङो मेन्स एग्जाम होनानै बोसोरसे थाबावबाय रिथ' जाया आरो नोङो फैफिननानै मेन्स एग्जामाव प्रिलिमिनारि एग्जाम प्रिलिम्सआव नोङो फैफिननांगोन प्रिलिम्सआव नोंथाङा हमना लादो बोसोरसे नेक्स्ट इयाराव बोसोरथामजों नोंथाङा मेन्स प्रिलिम्स एग्जामखौ नोङो पास खालामबाय मेन्स दिहुनबाय बेनिफ्राय नोङो इन्टारभिउ थांबाय इन्टारभिउआव नोंथाङा इन्टारभिउसिम थांनो थाखाय बेसेबां सम नांगोन ना हमना लादो बे मोनथाम स्टेजनि एग्जामखौ नोंथाङा बोसोरसेयावनो कमप्लिट खालामजोबनांगौ बाहाय
बिदि नङा कि आङो दिनैहाय मेन्स एग्जामाव थाबथाबाय आङो नेक्स्ट इयाराव मेन्स एग्जामनिफ्राय स्टार्ट खालामगोन बिदि नङा फार्स्टनिफ्राय जोङो बेखौ एटेम्प्ट खालामफिननांगौ जायो अब्लासो जोङो बे UPSC-खौ क्रेक खालामनो हायो नोंथाङा बेबायदि खालामै जेब्लानाखि मेन्स इन्टारभिउसिम सहैबाय ना इन्टारभिउसिम सहैसिम बेसेबां थांगोन नोंनि बोसोरा 3 बोसोर 5 बोसोर अब्ला हमना लादो नोंथाङा बेखौबो दिहुनबाय ना प्रिलिमिनारि एग्जाम दिहुनबाय मेन्स एग्जाम दिहुनबाय इन्टारभिउआव नोंथाङा फेल जायोबा इन्टारभिउआव नोंथांनि थाखाय लास्ट एटेम्प्ट जायो मिथिबाय ना जुदि बे इन्टारभिउखौ नोंथाङा पास खालामनो हायोबा नोंथाङा जा सिमां सुजुदोंमोन बेखौ गासैखौबो मोनजोबबाय बाट जुदि नोंथाङा बे इन्टारभिउखौ नोङो क्रेक खालामनो हायाबा नोंनि लाइफआनो बरबाद अब्ला नोंथाङा 5 बोसोर 6 बोसोर ना 7 बोसोर नोंथाङा UPSC-नि थाखाय प्रिपेरेशन्स खालामबाय थाबाय बाट नोंथांनि बेसेबां सम ना बरबाद जाबोगोन नोंथाङा बेखौ हिसाब खालामना नायोबा सानसे खर'आ जायगा जाहैनाय नङा सानबा सानख'नो हानाय नङा जायनि थाखाय गोबां मानसिफ्रा माने सुइसाइडबो जानो गोनां जायो आरो ओरैनो नङा ओरैनो बुङाखै आं बियो रियेलिटि ना रियेलिटिखौसो नोंथांमोननो खोन्थादों आङो ओरैबायदिसो बुंनो नागिरदों नोंथाङा जुदि फार्स्ट एटेम्प्ट सेकेन्ड एटेम्प्ट नोंनाव औकातखौ नोङो देखायनो हादोंब्ला ना नोङो अफिसारनि लाइनखौ ना नों अफिसारनि नोंनाव माइन्डसेटआ दङब्ला नोंथाङा पास खालामनो हाखागोन आरो नों बेखौ खालाम जाया नोंनि माइन्डसेटआ जायाब्ला ना बेवहाय खुनु सम होथाबाय थानायनि खुनु लाब गैया माने नोंथाङा मिन्थिगौ जानांगौ बोसोरफ्रोमबो UPSC-नि थाखाय बेसेबां भेकेन्सि फैयो 500निफ्राय लानानै 1000नि गेजेराव बेयाव भेकेन्सिसफोर फैयो UPSC-नि थाखाय बाट बेवहाय बेसेबां एटेम्प्ट खालामो नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना गुगोल खालामना नाय बेसेबां होयो 10 लाखनिफ्रायबो बारा फैयो 10 लाख 12 लाख बेवहाय UPSC प्रिपेरेसन खालामग्राफ्रा 10 लाख 12 लाख बेवहाय एटेम्प्ट खालामग्राफोर aspirants-फोर बेवहाय ट्राइ खालामो बाट बेयाव बेसेबां पास खालामो 0.2%ल' बेवहाय पास खालामनो हायो मिथिबायना 0.2% 1%बो बेवहाय पास खालामनो हाया अब्ला बेसेबां गोरोन्थिखि नोंथाङा बेवहाय पास खालामनो हागोन नोंथाङा टपार जानांगोन नोंथाङा मोजां गियान लानांगोन अब्लासो नोंथाङा UPSC क्रेक खालामनो हागोन अब्ला 0.2%ल' पास खालामनो हानायनि पार्सेन्टेज नोंथाङा गुगोल टेप खालामनानै बेसेबां पार्सेन्टेज UPSC क्रेक खालामग्रा बोसोरफ्रोमबो बेसेबां पार्सेन्टेज ओंखारो 0.2% बुजिबाय मोजां साननानै नाय बेनिफ्राय जुदि नोंथाङा बेयाव हाथावाबा नोंथांनि थाखाय जाथावखायाबा नों बेखौहाय बाहाय आं बुङो बेखौ दोननायानो साबसिन मानो होनना बुङोब्ला बेसेबां सम नोङो बेवहाय टाइम होगोन बेसेबां बोसोर नोङो UPSC-नि थाखाय सम हगारगोन जेब्ला नोंथाङा जेब्लासिम नोंथाङा प्रिपेरेसन खालामनानै 5 बोसोर ना हमना लादो नोंथाङा 30 इयार्स जाबाय दिनैहाय प्रिपेरेसन खालामै ना 30 इयार्स जाबाय 30 इयार्स थांनानै जेब्ला नोंथाङा जेबो लामाखौ मोनहैनाय नङा अब्ला नोंथाङा सानगोन जे प्राइभेट सेक्टरफ्राव थांगोन ना बबेजों थांगोन ना मोनसे बिजनेस सेटआप खालामगोन टाइमानो थोला बबे समाव हाबा लागोन बबे समाव मा जागोन खुनु टाइमानो गैला मानो होनना बुङोब्ला जों गोबां समखौ ओरैनो UPSC-नि थाखाय जों गारबोबाय बरबाद जोङो सानगोन आरोना बेबायदि रियेलाइज खालामफैगोन नोंथाङा केलकुलेसन खालामखि थांनाय बोसोराव बेसेबां पास जादों ना UPSC पास जादों बेसेबां मानसिया IPS IAS IFS जाखो बेखौ हिसाब खालाम बेसेबां पार्सेन्टेज नोंथाङा साननानै नायदो 0.02% जुदि पार्सेन्टेज पास जानायनि पार्सेन्टेज बा बिनि फेल जानाय पार्सेन्टेजआ बेसेबां 99.98% 99.98% नोंथाङा मोजाङै प्रिपेरेसन खालामोबा बेवहाय फाग्ला बायदि जों खामानि मावनांगोन बेवहाय सोरनिबा हाबा माबा मोनसे फुजा जादों बबेयावबा बेरायनाय बबेयावबा पिकनिक जाहैनाय बेवहाय खुनु मेटार गैला जायफ्रानाखि UPSC एग्जामखौ प्रिपेरेसन खालामो बिथांमोननि थाखाय खुनु रिस्टा ना खुनु रिलेशनशिप जेबो मेटार गैया बिसोरो फरायगोन ना सानसेयाव 12 घन्टा 15 घन्टा 16 घन्टा बिथांमोना फरायगोन ओरैबायदि गोसो होसारनानै फरायगोन आरो बेबायदि जायफ्रा फराया बिसोरो खुनु
बेवहाय एटेम्प्ट खालामनायनि खुनु मुल्य गैया आरो बेहाय नोङो जुदि बे बायदि मावनो हायाखैबा नोङो बेखौ होयियानो मोजां आरोना नों बेखौ एटेम्प्ट खालामिया मोजां गुबुन लामा लानाया साबसिन आंथ' गाज्रि बुङाखैना आंथ' नंगौखौसो बुङो जुदि पार्सेन्टेजआनो ना जों पास जानाय पार्सेन्टेज 0.02 बा बिनि फेल जानाय पार्सेन्ट 99.98% बा जोङो बेसेबां आसा दं कि आङो UPSC एग्जामखौ आं क्रेक खालामनो हागोन आरो आङो बेखौ बुंनोसै कि बेथ' थांबाय ना बेथ' थांबाय UPSC एग्जामनि सोमोन्दै आं बुंबाय बाट कचिं मेनानो जाहैबाय कचिंआव बिराद माने मा नांगौ मटिभेट खालामनाय जायो मटिभेटआ नंगौ मटिभेटखौ जोङो नांगौ मानो होनब्ला गुबुन जोङो सेक्टरावबो नाय जोङो बिजनेस सालाय मा सालाय गासैबो सेक्टराव जोङो फरायनायाव होन ना जोङो मटिभेसन नांगौ मटिभेट नांगौ मटिभेटेड जानांगौ जों बाट कचिं ना UPSC नि थाखाय कचिं बियो मोनसे बिजनेस बाहाय बिजनेस सासे स्टुडेन्टआव फार्स्ट स्टुडेन्ट मिनिमाम UPSC कचिंआ 1 लाखनिफ्राय 2.5 लाख आराय लाख ना 1 लाखनिफ्राय 2.5 लाख जोङो पे खालामनांगौ मोनसे कचिं लानो थाखाय अब्ला सोर स्टुडेन्ट दङ कि UPSC एग्जाम जायफ्रा प्रिपारेसन खालामो कचिं लायो सोर दं गासैबो कचिं लाजोबो अब्ला हाजार बोसोरावनो 10 लाख 12 लाख बेवहाय UPSC प्रिपारेसन खालामोबा ना 10 लाख 12 लाख बिनिफ्रायबो आरो गोबां दंबावो अब्ला बिसोरो बबेयाव मा होनना बुंगोन कचिं लागोन बिसोर गासैबो कचिं लानाय गोजा अब्ला बेसेबां जोङो हिसाब खालामनाय 1 लाख 2 लाख ना हमना लादो 1 लाख ना 1 लाख बा 1.5 लाखखौ हमना लादो ना एभारेज 1.5 लाख जोङो सासे फार्स्ट स्टुडेन्ट जोङो हमना लायोबा मोनसे कचिंआव हमना लादो 100 जन बेसेबां जाखो बेसेबां लुटिनाय जाखो अब्ला बुंगोन जेब्ला नोङो प्रिलिम्स एग्जाम होगोन मेन्स एग्जाम होगोन प्रिलिम्सआव जेब्ला नोंथाङा फेल जागोन ना अब्ला नोंथां कचिं मास्टारफ्रा मा बुंगोन नोंथांखौ हमथाना लाखिबावनो नाजागोन आरे भाई नोङो खनसेल' होदों सोरबा खनसेजों नोङो UPSC पास खालामनो हायो सोरबा खनसेजों सोरबा जाफेरदों नोंथांखौ गोबां बाथ्रा बुंगोन गोबां मटिभेटेड बाथ्रा बुंगोन गोबां सिमां सुजुगोन ना गिदिर सिमां सुजुनानै होगोन बेनिफ्राय नोंथांखौ आरो लाखिबावगोन अब्ला नोंथाङा फिर आरो खनसेबाव बेवहाय आरो कचिं फिस होबावनांगोन हमना लादो 50%ल' बियो लाबाय मानो होनना बुङोब्ला फुराना स्टुडेन्ट अब्लाबो बियो आरो होबावबाय ना जायखिजाया स्टुडेन्ट बियो होबावबाय बियो मेन्स एग्जामखौ पास खालामनो हाबाय बिनिफ्राय मेन्स एग्जाम दंबावो मेन्स एग्जाम खालामबाय मेन्स एग्जामाव मा जाखो फेल जाबाय अब्ला बुंबावसिगोन कचिं होग्राफ्रा बुंबावसिगोन आरे भाई खनसेल' आरो बे खनसे आरो दंबावो नोंना खनसे दंबावो आरो बेसेबां सम हगारबावगोन आरो बियो बेबायदिनो जाय जानानैहाय 5 बोसोर बियो जुदि टाइम हगारबाय ना टाइम होबाय इन्टारभिउआव फेल जाबाबो पास जाबाबो जोंनि सिमाङा माब्लाबाबो जोंनि साननाया थाद'आ बेसेबां सम होबावगोन बेवहाय ना गोबां सिमां सुजुना होगोन बेनिफ्राय ना जायाबाबो ना नोंथांखौ ट्राइ खालामहोगोन बिमा बिफानिफ्राय फेमिलिनिफ्राय गोबांथार बाथ्रा फैगोन ना फाइनान्सियेलि थाङै थुङै नोंथाङा जेब्ला खुनु लामाखौ नुवाखैसै अब्ला नोंथाङा मा जागोन हेडेक जागोन बेनिखायनो आं बुङो कि जायफ्रानाखि आङो बे भिडिअनि टारगेटआ बिदि नङा कि जायफ्रा फरायनायाव मोजां ना जायफ्रा मोजां आरो जायफ्रा मिथिखागौ बिनि रियेलिटिखौ मिथिगौ नोंथांमोना हो आरो जायफ्रा बेवहाय मा होनना बुंगोन बेखौहाय बेवनि जेनाखि बेखौ नों एफर्डेबल नङाब्ला ना बेवहाय नों टाइम होबाय थानायनि खुनु लाब गैया बेनिखायनो आं लास्ट बेखौल' बुंगोन कि जायफ्रा मोजाङै माव नोंथाङा UPSC एग्जामनि थाखाय प्रिपारेसन खालामनो थाखाय नोंथाङा गोबां फरायनांगोन बेनि डेलि रुटिना माबायदि जानांगोन नोंथांमोना बेखौबो सानना नाय डेलि जायफ्रानाखि बे स्टुडेन्ट नङा ना UPSC एग्जामखौ जायफ्रा प्रिपारेसन खालामो बिसोरखौ स्टुडेन्ट बुङा बिसोरखौ एसपिरेन्ट्स होनना बुङो आरोना एसपिरेन्ट्स जेब्ला नोङो टाइम होनानै नोंथाङा खुथाब फरायगोन बेनिफ्राय लास्टआव जाहैबाय जाहैयाबा जाहैया बेकार थांजोबबाय बेखौ बुङो एसपिरेन्ट्स आरो स्टुडेन्टफ्रा जेरै इन्जिनियारिं स्टुडेन्ट दं जेरै मेडिकेल स्टुडेन्ट दं बिसोरो स्टुडेन्ट बाट
UPSC निखौ मा बुंगोन aspirants बियो मोनसे course बायदिसो ना मोनसे एग्जामनि थाखायसो बेखौहाय एटेम्प्ट खालामनाय जायो जुदि बे एग्जामखौ पास खालामनो हायाबा नोंनि लाइफआ बरबाद मेडिकेल स्टुडेन्ट्स इन्जिनियारिं स्टुडेन्ट्सफ्रा बिदि नङा बिसोरनि थाखाय माबा मोनसे जाहैथारगोन ना बियो मोनसे स्टुडेन्टसो जोङो हमना लादो आं मेडिकेल आं सानसे मेडिकेल स्टुडेन्टब्ला आङो सानसे डक्टर जाहैगोन आङो दिनैहाय इन्जिनियारिं स्टुडेन्टबा आङो सानसे इन्जिनियारिं जाहैगोन बियो गोरोन्थि बाट नोङो UPSC एग्जामखौ बेबायदि गोरोन्थि होनो हाया जोङो UPSC एग्जाम एटेम्प्ट खालामनो थाखाय ओरैबायदि जानांगोन कि ओरैबायदि सिरियास जानांगोन फरायनायखौ लानानै एकदम दिवानि माने एकदमबारे फाग्ला ना बेबायदि जानांगोन आरोना जों हमना लादो सानसेयाव 12 घन्टा 13 घन्टा जोङो फरायनांगोन ना बेनिफ्राय जोङो सिखारनायनिफ्राय लानानै मा मावनांगौ बेफोरखौ जोङो माने बानायबाय थानांगोन हमना लादो फार्स्टआव जोङो निउस ना डेलि निउस फरायनांगोन मानो होनना बुङोब्ला जेनेरेल नलेज जोङो फुल थानांगोन ना जोङो फार्स्ट जोङो निउसनिफ्राय लानानै जोङो मा मावगोन मा मावा निउस फरायनांगोन डेलि निउस पेपार बेनिफ्राय मा मावगोन जोङो कर्सजों थांगोन लाइब्रेरि थांगोन गोबांथार खामानि मावगोन ना खालि फरायनाय बिसोरनि थाखाय फरायनायाल' खामानियानो माने गुबुनखौ खर' सोनांगौनि खुनु माबा गैया आरोना जोङो फरायनांगौ एकदमबारे फरायथारनांगौ ओरैबायदि फरायनांगोन जोङो गावनि औकातखौ देखायजोबनांगोन ना आंनाव बेसेबां औकात दं आं बेसेबां फरायनो हानाय औकात दङ आङो गोबांथार फर्मुला लानानै बेयाव जोङो टाइम होनांगोन अब्लासो नोंथाङा बे UPSC एग्जामखौ जोङो क्रेक खालामनो हागोन नङाब्ला UPSC एग्जामखौ जानला मोनला क्रेक खालामहैनो हानाय नङा दा आङो लास्ट बेखौल' बुंबाय जोङो नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मा सानदों आं बेखौ हमनो हाया मिन्थिया खिन्थु बेनि पार्सेन्टेजखौ नायनानैनो आङो बोरैबा मोनो माने बोसोरफ्रोमबो 200-300ल' बेवहाय जोङो UPSC IPS IAFS IAS जोङो जानायखौ नुनो मोनो सरकारा मानो बिनि भेकेन्सिसखौ जोङो बारायनाय नुनो मोना 1000नि गोजौआव मानो भेकेन्सि बाराया मा होनना बुङो 1200 1300 1500 2000 मानो बाराया मानो होनना बुङोब्ला सरकारनि बेयाव मोनसे ट्रेप आरोना मोनसे फिनजारि मोनसे माबायाव सोना दोनजानायफोरबायदि जोङो साननानै लानो हायो माबोरै बेबायदि साननानै लानो हायो नोंथांमोना ओरैबायदि साननानै जुदि जायफ्रानाखि UPSC प्रिपारेसन खालामगासिनो दं अब्ला बिसोरखौ मा बुंगोन रावबो दाय होनो हाया बिसोरखौ माने नोंथाङा मा मावदों आङो स्टुडेन्ट नामा स्टुडेन्ट नङा नोंथाङा मा मावगासिनो दं आङो जेबो मावाखै जेबो बुंनो हाया माने खुनु बेवहाय दाय होनायनि खुनु माबायानो गैया दा बेखायनो सरकारा बेखौहाय जों गासै मानसिफोरखौ सेंग्रा लाइमोनफोरखौ बेयाव बिजि खालामना दोननो नागिरदों इंगेज खालामदों UPSC एग्जामनि प्रिपारेसननि थाखाय IPS IAS IFS जानो थाखाय जोंखौ बिजि खालामना दोनजोबदों माने सरकारनावथ' बेबायदि आइडिया थानांगोन ना जोंखौ बिजि खालामना दोननांगोन नङाब्ला मानो पस्टखौ बाराया पस्टखौथ' बारायनो हायोना अके आङो गोबांथार बाथ्रा जानो हागौ बुंबाय ना जायफ्रानाखि बुजिदों नोंथांमोना बुजिखागोन आरो जायफ्रा बुजियाखै नोंथांमोना बुजिनो नाजा आङो एसेबां बाथ्रा बुंथ'ला आरो इयुनावहाय आं गोबांथार बुंनो नाजाबावगोन ना इयुननि समाव आरो गोबांथार बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो मोनगोन दा दिनै बेखिनिखौ जोङो बुजिना लादो जे UPSC एग्जामनि दा रियेलिटि जोङो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो जों हमनो हाबाय जानांगौ बुजिनो मोनबाय जानो हागौ ना अके लोगोफोर आं बे भिडिअखौ बेखिनिखौल' नोंथांमोनजों शेयार खालामनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो गोजोन्थों